This is banlu. It's banlu. Bilwa. Nah, sabrang juga sih ompray biko grinder awal sih kanda. Getau na begria? Ini kagak getau? Malah na fैखो? मा लाबोखो नोङो? मा लाबोखो? हनै माखौ? मानि? This is banlu. It's banlu. होदे ओमफ्राय नोङो लासुसिंनो होखागोन दा बे जाबाय बानलु बेखौ जोङो दायो ग्राइन्डाराव होनसै बोरो मिक्सारा एसे नांबावगौ नामा? नांबावगौथ' आरो दे होबावदो नांखाबावगोन दालिया मोनाखै दाबो दालि रुनाया जाबाय जोंना बैराथिया गय खावगासिनो मा एवदों दालिनि तड़का मारिनो दालि संबार सामब्राम बानलु सामब्राम गुफुर पासफोरन मस्ला थाव मोदोमबाय दालियाव संबार फुनो हनै फैहांबाय मानसिफ्रा फानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजेंनि माबा जाबाय चाटनि नै या संसिगोन दे बाबा संदो थाव होबाय नै जोंना थावाबो दुंबाय ओमफ्राय दे बाबा होद' सामब्राम एबार हालदै
मा खुमब्राजों दाउजों एबार मा होखो बाबा खुमब्रा नङा दानो खोन्थाथ'वा औ फेस रिभिल खालामगोन बे ओंख्रि संग्रानि फेसखौहाय रिभिल खालामगोन मालाबासो